दंफां सिंनि सायायाव जिरायबाय थाबा बे गेरेमसा जागोन नामा? समाजनि थाखाय रायजोनि थाखाय डेभेलपमेन्ट लाबोनो हानानै देखायनो हाब्लासो जोङो गेरेमसा हारि मोनबाय होनना बुंनो हागोन। दिनै बिथांमोना डेभेलपमेन्ट खुगायावल' बुंबाय थाबा जानाय नङा, टेबोल सायावल' बुंबाय थाबा जानाय नङा, रायजोनि सिगाङाव बिथांमोना देखायनो हानांगोन। दिनै बिथांमोना इन्टारिम काउन्सिलखौ इलेक्सन जानांगौ होननानै बिथांमोना दाबि रागा लामा जथे रायजोखौ लैहोर लैहोर लानानै सरकारनाव आपिल खालाम, जों मानिगोन। दा बिथांमोना मानो हायाखै? थांगासिनो दङ, बोथोरा थांगासिनो दङ थोरफो। रायजोआ दिनै फैनानै निउस मिडियायाव बुंफैनो हाया, खिन्थु रायजोनि माखासे जिथुनाखि थांखि लाबाय दं रायजोफ्रा, बेखौ उन फैबाय थानाय बिथिङावसो बिथांमोना बे रिजाल्टखौ नुगोन। जाहाथे नोंजों आंजों बिरबिरबां जाबाय थानानै लाब गैया, निउस चेनेलाव निउस मिडियायाव खौरां मेलाव बाथ्रा बुंबाय थानानै खुनु लाब गैया। बिथांमोना डेभेलपमेन्टखौ मावनांगौबा बिथांमोना सरकारजों दावहा नाङै। दानि जुगावथ' आरो माबा मोनसे रुवा सिखा लानाय दावहा नांनांगौ गैला, बिथांमोना आयेनजों नांनांगौ, सोलोजों नांनांगौ। दिनै सोरबा निउस मिडियायाव मा ओंखारदों, बिथाङा मा बुंदों, रामा मा बुंदों, मधुआ मा बुंदों, जदुआ मा बुंदों, बिथांनि एन्सारखौ लानानै दिनै फिल्डआव रिप्लाइ होबाय थानाया बे जोंनि गोनांथि नङा, बे गोनां। दिनैनि बे खौरां मेल लानायनि जाहोना जाहैबाय, मैया गेजेर जनाय दख'रानि सिङाव थानाय UBPOनि आफादगिरि, बिथांनि मुङा जाहैबाय हरि बसुमतारी। बिथाङा आंनि सायाव गोबां माने नंखाय एलिगेसन होदों, नंखाय बाथ्रा बुंदों। बे बाथ्रा बुंनायनि सायाव आं दिनै बिथांनि बुंनायनि लेखायैनो फिननायखौ होनो सानदों। बिथाङा जे बुंदों रां जाख्ल'नाय आरो बिथांजों थाङोब्ला होसोजागोन रायजोफोरखौ माखासे बिथाङा इनफरमेसन होदों। बिथाङा जे रां जाख्ल'नायनि सायाव बिथांनियावथ' जेबो नटिस फैयाखै आंनि। बिथाङा इन्डिभिजुवेल मोनसे अर्गानाइजेसननि प्रेसिडेन्ट हिसाबै बिथाङा इन्डिभिजुवेल बोरै बाथ्राखौ बिथाङा बे खौरां मेलनि गेजेराव आफादनि मेल लानानै बिथाङा बोरै बे बाथ्राखौ सावरायनो मोनखो? बिथाङा गावनि मैलाखौ बिथाङा साफा खालामनानै लागोर। बिथाङा बुंदों जे आंखौ जे सोरनिबा रां हावला लानानै बिथांनि गोबां माने लाइजाम सफैदों होननानै। बिथाङा दिनै 14-15 बोसोर जालांबाय, बिथाङा आंनिफ्रायनो रां हावलाद लानानै बिथाङा होनो हायाखै। बिथाङा गावनि बिखुंनि मैलाखौ साफा खालामनानै लाग्रोथों। आरो बिथाङा जे मोनसे अर्गानाइजेसननि मोनसे सासे आफादगिरि, बे आफादगिरिया बिथाङा बेसेबां रोंगौथि दङ बिथांनि सायावबो जोङो मिथिगौ। आरो बिथाङा आफादखौ माबायदि सालायगासिनो दङ बिनि सायावबो जोङो बिथांखौबो नुगासिनो दङ। बुंनो सानाखैमोनब्लाबो पार्सनेलि एटेक खालामदों बिथाङा, पार्सनेलि आंखौ मान इज्जत बिथाङा माबा खालामदों। बिथांखौबो जोङो आं बिथांखौ माने UBP आफादनिफ्राय बिथांखौ केस फाइल खालामनाय जागोन। आरो बिथाङा जे सासे आफाद दैदेननाय, बिथाङा मोनसेबो माने प्रनाउन्सियेसननि मोनसेबो माने मुवानि बुस्थुबो बुंनो रोङा। बिथाङा एसे एग्जाम्पल हिसाबै जों होनो हायो, आं होनो हायो बिथांखौ। बिथाङा दिनै नलेज स्पेलिंबो लिरनो रोङा। जायल' गारिखौ एक्सेल' होनग्रा मानसि, K10 गारिखौ किअ होनग्रा मानसि, बिथाङा बोरै इयुन जेनेरेसननि उन्दै माने गोरों गथ'फोरखौ बोरैहाय मा गाइडेन्स होगोन? बेयाव हाल्ला जिनायसो दङ। बिथां बायदिया जे समाज सिबिनो ओंखारबोदों, इन्डिभिजुवेल बाथ्राखौ मानो बिथाङा बुंनांगौ? बेयाव बुंनांगौ खुनु खोथा गैया। आरो बिथांनाव नटिस फैयाखै, फैदोंब्लाबो जोङो पार्सनेलि बे इन्डिभिजुवेला बेलेग खोथा। जोंथ' दिनैसिम सोरखौबा माने आफादखौ ट्रेनिं होनो थाङाखै। जों रायजो सिबिनो ओंखारबोनायाव बिथांमोना माने खर' सानांगौ खोथा दङ। बिथांमोना जुदि समाजखौ मोजाङैनो जुदि सिबिदोंब्ला, समाजनि सायाव जुदि कनफिडेन्स दंबा, बिथांमोना जुदि बे फोथायनाय दंब्ला, दिनै जों आफाद खुलिनायावलाय बिथांमोना मानो गाबनांगौ दं, मानो खर' सानो गोनां खोथा दङ? बिथाङा इन्डिभिजुवेलै माने आंखौ एटेक खालामनायनि जाहोनानो जाहैबाय, बिथांमोना फैबाय थानाय समफ्राव बिथांमोना बर' गामि गामि हाबनानै किसुमान खोथा बुंनो हानाय राहा लामायानो गैला। बिनिखायनो दिनै इन्डिभिजुवेल बिथांमोना फिसा फिसा इस्यु लानानै खोथाखौ बुंनाया जोबोद आफादनि थाखाय लाजिनांथावना बाथ्रा। आरो लोगोसेनो बिथाङा इन्डिभिजुवेल बाथ्रा बुंनानै गोजोननानैल' जाया, समाजखौ गुबुंले खालामनाय जादों। बिथाङा दिनै बुंदों मन्दिर नार्जारिया UBP आफादाव थानानै आरो बिथांजों जुदि उन खारफ्लायोबा होसोजागोन होननानै बिथाङा बुंदों। बिथाङा आंनो एभिडेन्स होनांगोन। बिथाङा दिनै पार्सनेलि जेबो एभिडेन्स होनो हाया। बुंनो हागौ सोरबाया अमा बेफार गेलेनानै, बोरमा बेफार गेलेनानै 50,000 40,000 दाहार नांनो हागौ।
बिथाङा आं सोरनोबा होनो थादोंब्ला बिथांनोथ' होनो गोनां गैया दुस्तरमद बि आंनिफ्राय दिनै 13-14 बोसोर जालांबाय बिथाङा आंनिफ्राय हावला लानायखौनो बिथाङा होनो हायाखै बिथाङा गावनि मेलेमखौ साफा खालामनानै लागोर आरो बिथां बायदि माने ग्रामारलेस मानसिया दे समाज दैदेनगोन बे माने बिराद माने जघन्य माने लाजिनांथावना बाथ्रा बिथाङा बे समाव जिहेतु आं बे बेलायाव बुंनो नागिरदों बिथांमोना जे ओरैनो बुंदों सा साज्राङै बुंदों बबे आफादनिफ्राय एरख'जानानै दिनै बे जों आफादखौ दादों बबे माने अर्गानाइजेसननिफ्राय फैनानै दिनै जोङो एरख'जानानै दिनै जों आफाद दादों बिथांमोना जोंनो क्लियारेन्स होनांगौ मोनसे समावहाय आं मन्दिर नार्जारि हिसाबै एबसुनिफ्राय स्टार्टिंलि आं अर्गानाइजेसनाव थाफाबोनाय मानसिमोन मोनसे समावहाय आङो ट्रेजारारमोन मोनसे समावहाय आं एबसुनिनो कालचार सेक्रेटारिमोन मोनसे समाव गेजेराव थाबै आफादजों नांजाबफा थाबोनानै समाजखौ सिबिनानै नेक्स्टआव माने 2016आव इउबिपिअ होननाय मोनसे आफाद दादों बे दानायाव फाउन्डार एसिस्टेन्ट सेक्रेटारिमोन आङो बेखौ बैग्रिगुरि गामियाव दादोंमोन दिनै बेयावबो एसिस्टेन्ट सेक्रेटारि आं मोनदोंमोन फैयै गेजेराव आरो डिपुटि स्पिकार मोनबोबाय बिथांमोना जे बुंदों बिथाङा जेनिबो अबदान गैया रायजोनि अबदानखौ आं बुंनो थाङोब्ला बिथांमोना दा ससियेल मिडियायाव बुंनो थाङोब्ला बिथांमोना दुखु मोननो हागौ बोराबलायनो हागौ सोरबा मोनसे समावहाय जामुंगुरियाव माने बर' साहित्य सभा आबोब एबसु जानानै मोनसे बैसागु बिदाय कनफारेन्स खुंदोंमोन जोङो बे समावबो आङो पेन्डेल डनेट होबोलायदों अब्ला जों मा बिथिङाव जोङो डनेट होआखै आरो मोनसे खोथा आङो जि दिननिफ्राय आफादाव ओंखारदों बे दिननिफ्रायनो आं आरसिनि सेक्रेटारिबाबो मोनो प्रेसिडेन्टबाबो मोनो मोजाङैनो जों खुंनानै हरो आफादखौ दिनै बबे आफादजों बियो सोमोन्दो गैया होननानै बिथाङा मा एभिडेन्स होनो हानो बियो बिथाङा जोंनो क्लियारेन्स लिरना होनांगौ राइटिं बिदाव लिरना होनांगौ बे जुदि सैथो गोसोखौ बुंनोबा बिथाङा जे बुंदों सैथोखौ सैथो बुंनांगौ मिसाखौ मिसा बुंनांगौ दिनै होमब्ला आं आफादाव थानानै आफादाव थायामोन आं गैयामोन होनना बुंबा आंनिसो असैथो जागोन दा बिथाङा असैथोखौ बुंगासिनो दङ जाहाथे रायजोखौ मेगन खाथेनानै माने खोमाखौ फांथेनानै बाथ्रा बुंनानै सोरबा इन्डिभिजुवेल मानसिखौ माने कारापसन बाथ्रा बुंनानै जे समाजखौ गुबुंले खालामहोनाया बियो जोंनि रायजोनिल' नङा उन्दै फैबाय थानाय जेनेरेसननि थाखाय मोनसे कारापसनसो खालामनो थांनाय बायदि आं नुदों आरो बे समाव जिहेतु आसा बे बेलायाव आं बेखौनो बुंनो नागिरदों बिथां सानजारिनि आनसलिक आफादगिरि बिथांमोननिसिम खौरां मेलनि गेजेरजों बिथांमोनाव जोङो सोंनानै माबा मोनसे जाथिखौ सिबिनो थाखाय मोनसे गोदान आफाद दानांगौ बिथांमोनाव पारमिसन लानानै जोङो आफाद मोनसे दानांगौ समाज सिबिनांगौ बिथांमोना टिका लाना दोनदों नामा बर' जातिनि थाखाय बर' समाजनि थाखाय बिसोरो बिथांमोना टिका लानानै दोनदों नामा बिथांमोनाव पारमिसन लानानै जोङो आफाद मोनसे सोमजिहोनाया माबा जों बिथांमोननि जोङो माबा नामा सामसा नामा जोङो बर' समाजखौ सिबिनो थाखायसो ओंखारदों बेवहाय जोङो माबा मोनसे आफाद मोनसे सोमजिहोनाया माबा जों बिथांमोननि जोङो माबा नामा सामसा नामा जोङो बर' समाजखौ सिबिनो थाखायसो ओंखारदों बेवहाय जोङो माबा मोनसे गाज्रि माने समाजाव थानो हायि जों हाग्रायाव थानानै खामानि मावनो गोनां बेफोरबायदि जों आफाद दायाखै जों समाजनि डेभेलपमेन्टनि थाखाय समाजनाव दुर्निति जानायफोरखौ नायथिंनो थाखाय नायनानै जोङो रायजोनि सुजुग सुबिदानि थाखाय जोङो बे आफादखौ दानाय जादों बिथांमोना मानो थाखाय गिदों बिथांमोना गिनांगौ खुनु खोथा गैया जों बिथांमोनखौ एटेक खालामनो थाङा बिथांमोनाबो जोंखौ अनार हो जोंबो बिथांमोनखौ अनार होगोन बेवहाय खुनु थेथेनिंनि खुनु खोथा गैया सोरबा इन्डिभिजुवेलनि बाथ्रा बुंनांगौ गैया बिथांमोना एसे आङो मोनसे खोथाखौ आरो बुंबावनो नागिरदों जोंनि गेजेर जनाय आनसलिकनि सिङाव थानाय आफादगिरि बिथाङा सोरखौबा इन्डिभिजुवेल सोंखारिनायनि गोजानाव थानांगौ आरो बिथाङा माखासे खोथाखौ बुजिनाया मोजां इंराजियाव बुङो एभरिबडी एक्सपिरियेन्स ए मैन अफ कैरेक्टर बिथाङा बुङो जाय मानसिया सिबिसुला गियानि आखल गोनां मानसिखौ बिथाङा अनार होनानै खामानि मावनाया ओनसोलनि थाखाय डेभेलप जागोन बिथांखौ आङो बुंदों बिथाङा एसे गोसोआव लाखि बिथांनि बुंनाय सेन्टेन्सफ्रा गावनि मेलेमाव हाबाखै जानो हागौ खुगाजों बुंदों बेलेग मिनिङा बुजायदों बेलेग खिन्थु बिथाङा एसे हुसियार जानाया मोजां आं बिथांखौ हुसियार होननायनि ओंथिखौ फोरमायना होदों बिथांखौ आं पार्सनेलि हुसियार होनाखै खोथा बुंनायनि एसे लागामखौ मोजां बाहाय जाहाथे इन्डिभिजुवेलनिबो दा एटेक जाहैथों बर' समाजनि थाखाय जोंनि जिथुनाखि बुंनाय रावफ्रा गासिबो थोरफो समाजखौ सिबिनो थाखाय अनलायनायनि थाखाय गोरोबथानि थाखाय बाथ्राया बेरखांनांगौ बे समाव जिहेतु खाबजायैनि
खोथायाथ' जोंनियावथ' गैया जोंखौ रायजोआ थुलुंगा होनायखाय जोङो जानाय नंला दिनै माने बिराद जोंनि गेजेराव दुर्निति सोमजिगासिनो दङ बे दुर्नितिखौ जोङो बोरै फोस्रांनो हानो जे जोंबो सानबाय जोङो गोदान मोनसे आफाद जुदि सोमजियाबा जोंनि माखासे दुर्नितिफ्रा जोङो थांनाय नङा बिथांमोना दिनै जों आफाद ओंखारनायनि सायाव जे दुखु मोनदों बिथांमोना जि मावो बे मावफ्लेनाय मोनसे मोनसे खामानिखौनो मावफ्लेबाय थायो बिथांमोना गोदान आदब खायदा लानानै दिनै मोनसेबो स्किमानो जा रायजोनि डेभेलपमेन्टनि खामानियानो जा सोलोंथाइनि खामानियानो जा बिथांमोननि सिन्थायानो आलादा जालांबाय बिनिखायनो जोङो जायगानि डेभेलपमेन्टखौ जों नायनानै जों रायजो समाजजों थाफानानै जों खामानि मावगोन होननानै बे आफादखौ दानाय जादों बे समाव बे काउन्सिलनि खोथायाव BKWSC काउन्सिलनि खोथानि बिखय डेभेलपमेन्टनि खोथानि बिखय आं बेखौनो नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ होनो सानदों बिथांमोना डेभेलपमेन्टनि सायाव डेभेलपमेन्ट बुंबाय थायो बिथांमोना माबेयाव डेभेलपमेन्ट लाबोनो हादों जाखिनि फान्ड फैदों बिथांमोना बेयावबो बिथांमोना दुर्निति खालामदों बिथांमोननि दुर्नितिनि खोथाया बेनो दि बिथांमोना बर' गामि गामि माखासे स्किमफोरखौ राननो हायाखै बिथांमोना मानो थाखाय राननो हायाखै से एग्जाम्पल हिसाबै बे जुनाय सार्किट हाउसाव बिथांमोना 25 लाखनि स्किम मानो होनो मोननांगौ बेयावथ' जोंनि बर'फोरा गैयाना बेथ' गभर्नमेन्ट कम्पाउन्डनि गेजेरावसो गोलैदों बेबो मोनसे एग्जाम्पल हिसाबै आरोबाव बेफोर फैसायाथ' बर' गामिनिसो फैसामोन दिनैथ' बेयाव हारसानि खुनु खोथा गैया जोङो गावनि बर'फोरा सेक्रिफाइस खालामनाय हिसाबै गोदो जोङो बर'फ्रा काउन्सिल नांगौ होननानै बयबो जोंनि रायजोआ गासैबो आइजोफ्रा गथ'फ्रा गासैबो राजा लामा होबथा होबथा जोङो जोंनि जाथिनि हारिनि थाखाय मुंख्लं जालांदों बे काउन्सिलनि थाखायनो राजा लामायाव फिरफिला लायै लायै लान्था लान्था खर' सिनजानानै बेफोरखौ जोङो दरना होदोंमोन दिनै बे दरना होनायनि जोंहा मिनिङा मायाव थाखो दिनै मोनसे बर'नि मोनखानाय स्किमखौ जुदि मोनखानाय बर'नि डेभेलपमेन्टखौ जुदि मोनथायखौ जुदि मालाय जायगायाव होयोब्ला बेबोथ' मोनसे दुखुनांथावना बाथ्रा दा बिथांमोना बुंदों बे डेभेलपमेन्टनि सायाव जोङो गोबां डेभेलपमेन्ट लाबोगोन आरो बिथांमोना इन्टारिम काउन्सिलखौ जोङो 6 माहनि उनावहायनो बिथांमोननियाव जोङो गभर्नमेन्टआव जोङो माखासे प्लेस खालामनो हानाय जोंहा क्लेम खालामनो हानाय जोंहा सुबिदा थायो दिनै बिथांमोना 2020 मायथाइनिफ्राय बिथांमोना दिनैसिम जोंनो काउन्सिल फाथिनो थाखाय खुनु गभर्नमेन्टआव सावन होनो हाया आवाज होनो हायाखै मानि थाखाय होनो हायाखै माबाफोर जाहोन दं नामा आंथ' बेखौ दा बुंनो थाङोबाथ' गोबां माने गावजों गाव दुखु मोनलायनायसो फैगोन खिन्थु बर' समाजाव दुखु मोनब्लाबो बर' समाजनि थाखाय माखासे खोथाफोरखौ बुंनांगौ जायो मानो होनना बुङोब्ला दा एक्जिस्टिं UBPOनि जिल्लानि आफादगिरि बिथाङा मिसिं अट'नमास काउन्सिलावबो बिथाङा GM जानानै दङ अब्ला बिथाङा मिसिं अट'नमास काउन्सिलाव GM जानानै थानायलाय जोंनि बर' समाजाव UBPO आफादखौ सालायनो थाखाय आफादगिरि गैयामोन नामा बेबो जोंनि गोबां दुखुनांथावना बाथ्रा जोंनि बर' समाजाव मायबा मोनसे आफादनि सोद्रोमाया बा आफादनि दैदेनगिरिया जुदि मायबा मोनसे जुदि गभर्नमेन्टनि जुदि आखान्थि जायोब्ला जोङो बोरै जों बिथांनि दुर्निति मावनायखौ जोङो क्लेम खालामनो हानो ना बिथाङा दिनै मायबा मोनसे काउन्सिलनि दुर्नितिखौ बे क्लेम होगोन ना बिथाङा गावनो माने दाय गैयै होननानै बिथाङा साजायनानै लागोन बेबो मोनसे सोंथि सोंलु बे मोनसे गिदिर सोंथि सोंलु सासे मिसिं अट'नमास काउन्सिलखौ सालायबाय थानाय GMआ जे बिथाङा जे UBPOनि आफादगिरि जानो हायो बे मोनसे गिदिर माने कुइसन बिथांनि कारापसनखौ सोर हमगोन आंथ' बेखौ खौसेथि बर' सुबुं आफादनि होननानै आं सिनाया बिथांखौ आङो MSCनि मिसिं अट'नमास काउन्सिलनिसो GM होननानै सिनायो जोङो डेभेलपमेन्ट हिसाबै बर' कसारि काउन्सिलनि गेजेराव नोंथाङा जे बुंदों धेमाजि जिल्लायावल' बांसिन 60% फान्डखौ लाखियो होननानै जौगानायाबो धेमाजि जिल्लायावनो बांसिन जौगायो होननानै टेबोलावसो जौगागासिनो दङ सोरनिबा सासेनि पकेटावसो जौगागासिनो दं दिनै जों बर' गामि गामि नायोबा बर' काउन्सिलनिफ्राय मोननायखौनो जों बेयाव साइनबर्डखौनो नुनो मोनाखै नोंथांमोना बुंदों नंगौ थारैनो रायजो सोंनाय कुइसना थिगानो दिनै जाखिनि बर' कसारि काउन्सिल वेलफेयार कसारि काउन्सिलनि जिथुनाखि माने मोनथाय मोननांगौ जोंनि धेमाजि जिल्लायावल' जोंनि लिडारगिरिफ्रा मोनथायखौ देखायबाय थाबाथ' जानाय नङा जोंनि बर'फ्रा लेथेर फिथेर हिसाबै
आउट अफ BTC नि बाहेराव नै दंफां सिंनि साहायाव जिरायबाय थाबा बे गेरेमसा जागोन नामा समाजनि थाखाय रायजोनि थाखाय डेभेलपमेन्ट लाबोनो हानानै देखायनो हाब्लासो जोङो गेरेमसा हारि मोनबाय होनना बुंनो हागोन दिनै बिथांमोना डेभेलपमेन्ट खुगायावल' बुंबाय थाबा जानाय नङा टेबोल सायावल' बुंबाय थाबा जानाय नङा रायजोनि सिगाङाव बिथांमोना देखायनो हानांगोन दिनै बिथांमोना इन्टारिम काउन्सिलखौ इलेक्सन जानांगौ होननानै बिथांमोना दाबि राजा लामा जथे रायजोखौ लैहोर लैहोर लानानै सरकारनाव आपिल खालाम जों मानिगोन दा बिथांमोना मानो हायाखै थांगासिनो दङ बोथोरा थांगासिनो दङ थोरफो रायजोआ दिनै फैनानै निउस मिडियायाव बुंफैनो हाया खिन्थु रायजोनि माखासे जिथुनाखि थांखि लाबाय दं रायजोफ्रा बेखौ उन फैबाय थानाय बिथिङावसो बिथांमोना बे रिजाल्टखौ नुगोन जाहाथे नोंजों आंजों बिब्रि बिबां जाबाय थानानै लाब गैया निउस चेनेलाव निउस मिडियायाव खौरां मेलाव बाथ्रा बुंबाय थानानै खुनु लाब गैया बिथांमोना डेभेलपमेन्टखौ मावनांगौबा बिथांमोना सरकारजों दावहा नाङै दानि जुगावथ' आरो माबा मोनसे रुवा सिखा लानाय दावहा नांनांगौ गैला बिथांमोना आयेनजों नांनांगौ सोलोजों नांनांगौ दिनै सोरबा निउस मिडियायाव मा ओंखारदों बिथाङा मा बुंदों रामा मा बुंदों मधुआ मा बुंदों जदुआ मा बुंदों बिथांनि एन्सारखौ लानानै दिनै फिल्डआव रिप्लाइ होबाय थानाया बे जोंनि गोनांथि नङा बे गोनांथि नङा रायजोनि मोननाय आरो रायजोनि मोनैखौ रायजोनि सिं सिं हाबनानै माखासे खोथाफोरखौ सावरायलायब्लासो मिथियो दिनै कसारि काउन्सिलखौ मोनबोदों हय मानिदों थिग আছে जोङो जोंनि माखासे गोबाव सम संग्राम खालामनानै बिथांमोना माखासे जोंनि बर' हारिनिफ्रायनो माखासे गोबां सम बेसेन गोसा समखौ गारनानै गावनि बेसेन गोसा समखौ गारनानै बिथांमोना समाजनि थाखाय सिबिबोदोंमोन मोनदोंमोन माखासे रुंसारि जालांबाय दिनै बिथांमोना रुंसारिनि अबदानावसो जोंनि बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौ जों मोननो हादों दिनै बिथांमोना गामि गामि थांनानै मोनसे अर्गानाइजेसन खालामदोंमोन नामा अर्गानाइज खालामहैदोंमोन नामा रायजोनो खालामाखै बिथांमोना दिनै कसारि काउन्सिलखौ मोनबाय जोङो बिथांमोना 13 कोटी 50 लाख स्किम लाबोनांगौ बिनि सायाव बबे खनायाव माबायदि खालामनांगौ बिथांमोना बेसे पलिसि बेलेगे पलिसि गैया बिथांमोना दा खोथाखौ बुंबा बिथांमोना दुखु मोननानै माबा मोनसे गाबोन समफोरनो निउस होलायगोनलाय बे मोनसे माने समाज दैदेनगिरिनि माबा मोनसे दैदेनगिरिनि बे जानो हाया आं दिनै खौरां मेलाव ओंखारनायनि जाहोना बिथांमोना गेजेर जनाय आनसलिकनि बिथाङा आफादगिरि UBPO नि बिथाङा आंखौ पार्सनेलि एटेक खालामदों आरो बिथांखौ जोङो केस होनाय जागोन बे साननैसोनि गेजेरावनो बिथांनि केसा जागोन बिथाङा आंखौ पार्सनेलि माने दाहारनि खोथा बुंदों दाहार हावलाद लानानै माने फैसाखौ फिदिङा बिथांनि गोबां अजद फैदों होननानै बिथांनाव केस फैदों नामा बिथाङा माने जाथियाव माने गोथार मोनसे आफाद नङाना बेयो मोनसे जाहैबाय माने राजनितिकनि दालाय आफादसो बिथाङा इन्डिभिजुवेल सोरबाबा माने बोरमा खावनायनि सोरबा अमा खावनायनि बाथ्राखौ दिरुनबा जानाय नङाना बिथाङा गावनि मोदोमखौ सुस्रांना लागो बिथाङा स्वयं आंनि दिनै 12-13 बोसोर जालांबाय बिथाङा आंनो थाइसेबाबो थाइनैबाबो बिथाङा आंनिफ्राय रां दाहार हावला लादोंमोन बिथाङा मानो मारिनो हायाखै खिन्थु जों बिदि बुंनो थाङा हामा बुंनो बिदि बुंनो हामा बिथाङाबो सोलिथों आंबो सोलिथों इन्डिभिजुवेल जों मा अस्त्रधारि आफाद मोनसे दानो ओंखारदों नामा बिथाङा मानो माने उन्दुबानो बिथाङा माने गाज्रि सिन्था खालामबाय थानो बिथाङाथ' बुंनांगौसो जों मोखां नुलायबानो बिदा फंबाय हिसाबै जोङो बिथांखौ जोङो सनमान होलायो बिथाङा दिनै माने पार्सनेलि एटेक लानांगौ बिदि लानो मोना बिथाङा पार्सनेलि एटेक लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथाङा माखासे ग्रामारलेस मानसि बिथाङा एसे समाजखौ सिबिनो थाखाय मोजां सिन्था खालाम आरो मोजाङै बिथाङा स्टाडि खालामनानै किसुमान खोथाफोरखौ बुंनो नाजा आरो बिथांनि जिथुनाखि आफाद सालायनायाव इयुन जेनेरेसनफोरखौ मोजाङै गाइडेन्स होनो नाजा आरो बिथांबायदि गुबुंले जुदि आफादखौ दैदेनबाय थानो नागिरोबा आरो बिथांमोननि थाखायनो दिनै मोजां गथ'फ्रा फावसयनानै दङ न' सिङाव हाबनानै दङ बिथांमोनजोंलाय बोरैहाय जोङो एडजास्ट जाहैबावनो बिथांमोननि आफाद दैदेननायावलाय जों बोरै मेटसिं जाबावनो बिथांमोननि साननाय हनायानो आलादाखा ट्रेनजों खारखाबाय जोंखौबो नोङो आदामोन माबा मोनसे जुदि समाजजों जुदि थाफानानै खामानि मावनो हानाय सुबिदा दंब्ला नोंथांमोनानो जोंखौ लाफादो होननानै जोंखौ बहुत मोजां गथ'फ्रा बुंनो रोंलाय जों दिनै बे आफादखौ दानाय माखासे रायजोनि डेभेलपमेन्ट लाबोनायनि थाखाय रायजोनि दुर्नितिखौ जों बुस्रांनो थाखायसो बे आफादखौ दादों बिथाङा पार्सनेलि एटेक दा खालामथों आरो बिथाङाबो मोजाङै एसे सोलोंना लानाया मोजां आरो बिथाङा जे बुंदों आंखौ रायजोनि जेबो अबदान गैया होननानै रायजोनि खुनु मोनसे अर्गानाइजेसननिफ्राय फैनाय नङा होनना बुंदोंमोन बिथाङा आंनो दिनै एभिडेन्स होनांगौ बबे समाव आङो मा पार्ट लाबोदोंमोन बबे समाव आं बिबान लाबोदोंमोन बिथाङा बुंनांगौ 2016आव UBPO होननाय मोनसे इउनाइटेड बर' पिपल अर्गानाइजेसन होननाय मोनसे बर' खौसेथि सुबुं आफाद होननाय मोनसे आफादाव दिनै आङो फाउन्डार माने गेजेर जनायनि
एसिस्टेन्ट सेक्रेटारिमोन अब्ला आङो आफादनि मानसि नङामोन नामा अब्ला आफादनिफ्राय फैनाय नङामोन नामा होमबा बै आफादा मामोन इउबिपि आफादा मामोन आं बिथांखौसो गोसोआव सानबाय दङ दा बिथाङा बै आफादखौ माबा मोनसे माने सरखारनिफ्राय रां लाबोनानै रानलायना जानाय आफाद होननानै दादोंमोन नामा बिथाङा अब्ला आं बे आफादाव दंमोन नामा बिथाङा फोरमायनांगौ बेखौ दा